मीडिया नोंथांमोनखौ दिनैनि बे क'क्राझार जिल्ला बिसि हिन्दु परिषदनि बानजायनायाव जे वेस्ट बेंगलाव जे जेसेबां मानि जोंनि माखासे हिन्दु समाजनि सायाव जे अयथासार जादों बिथांमोना वाकफ आयेनखौ लानानै जे गिदिर मोनसे इस्यु खालामगासिनो दङ आरो ममता बायदेवआ जे वेस्ट बेंगलनि जे चिफ मिनिस्टार बिथाङा जे वान साइड मोनसे खामानि मावनानै जोंनि गासिबो मानबताखौ धंस खालामनानै जे हिंसायारि जे खामानि मानसि बुथारनाय मानसि बुनाय अफिस सावनाय बा दखानपाट बुफायनाय बिनि सायाव गोख्रों नोजोर बोनानै जे क'क्राझार जिल्ला बिसि हिन्दु परिषदआ दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि डिसिनि थ्रुयै मानगोनां भारतनि राष्ट्रपतिनिसिम मोनसे लेटार दैथायहरदों जाय लेटारा जे वेस्ट बेंगलखौ मोनसे राष्ट्रपति शासननि डिमान्ड होनाय जादों आरो बे राष्ट्रपति शासना जाहाथे बेंगलाव थाबैनो जायो जाहाथे सुख शान्ति आरो संसार जानायाव बयनिबो थाखाय गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो बेनि थाखायनो बिसि हिन्दु परिषद क'क्राझार जिल्लाया नैबे दिनै जे मेम'रेन्डाम गथायनाय हाबाफारि बेखौ होनाय जादों। बेबायदि हाबाफारिखौ नोंथांमोनाल' लादोंना गुबुन गुबुन दिनै जोंनि गथै आसामाव अल इन्डिया बेसिसाव बे हाबाफारिखौ बिसि हिन्दु परिषद लानाय जादों आरो क'क्राझारावबो जों बे हिसाबै दिनैनि बे थारिखखौ थि खालामनानै आरो बे 11:30 समावनो जों गासिबो अल इन्डिया बेसिसाव बे बिसि हिन्दु परिषदनि नाजानायाव दिनै गोख्रों जोंनि मावथिफ्रा फैनानै बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों। जिल्ला खुंथाया नोंथांमोना खोनाखाबाय बा नुखादों जे बिथांमोना बुंदों जे बिनि आसल जिथु खामानिखौ जोङो राष्ट्रपतिसिम दैथायहरसिगोन आरो खुब समनि गेजेरावनो नोंथांमोना मोजां रिजाल्टखौ मोननो हागोन होननानै जोंनि सिगाङाव बिथांमोना खोथा होदों।